नायग्राफोर इउटुब नायग्रा लोगोफोर आंनि इउटुबनि साबसक्राइबार लोगोफोर लाइभ फैबाय नै दसे फुङावनो सिखारदोंना सिखाराखै जाखो लोगोफोर बारेन्दा खामसालियाव आराम आफा होनलायलायनानै जिरायनानै लाइभ फैबाय आं दिनै मोखाङा खिन्थु खावसे गोसोम नुबाय दै लोगोफोर दसे टाइम पास होनोसैलाय सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट हरदो लोगोफोर गरमाव मा खामानि मावनो होननानै ओरैनो जिरायनानै लाइभआव फैबाय आं दिनै फुङावनो सान्दुङा माथो फुंनिफ्रायनो ओरैबायदि खरा दिनै सोरबा सोरबा दाबो सिखारबावाखैनो खोमा दा खयथा जाखो 8:47 सोरबा सोरबा 10:30 सिखारो जों गामि साइडनियासो माने फुं 4:30-5:00 सिखारो उन्दुनायखौ आद्रा दोननानै खामानि मावो आरोना गामि साइडनि मानसिफ्रा ओइ आं दानो जाथ'आ आं दा दसे थाना जागोन ओंखाम मोनजाबायबो जोंना दानो लोगोफोर फिसाजो सानैया जाखांबाय आं दानो जाथ'आ दा दसे थानानै जानोसै आधा घन्टासोनि उनावसो जागोन आं आधा घन्टा बा 1 घन्टानि उनाव दिनैथ' रबिबारसो जाहैबाय अफिस थफिस बन्द' न'आव थाबाय था न'नि खामानि मावबाय था होननाय जाबाय हाब ओंखाम जानानैलाय उदै बुंखागोन ना ओंखाम जानानै उदै बुङाबालाय माथो जानांगौ जाम्बि जाम्बि राव बुंथारो फिसाजोआ ओंखाम जानानै उदै बुंबाय मेसेज आंना सम सम जाखारफैयालै मालाबा मालाबा रितिका ब्लग्स हाय हेल' रितिका खबर सबर मारै दं सम सम बेदिनो फुं फुङावनो लाइभ होनांगौलै थान्दा थान्दानो फिलिप नार्जारि ब्लग 1 लाइक डान अके थेंक इउ
आंहा सोलाबा दे सोलाबाबा जेबो नङा आरो माथो जेब्ला सोलाबो अब्ला भिडिअ बानायलाबायना हगारलाबाय आंनाबो फ्राय सोलाबा होमबाबो दसे ओरैनो दे डिउटियाव नागारजाया डिउटिखौ गावबागाव खामानियाव थांथारनांगौ दे भिडिअफोर नायलाबायदो अके माबे आंना मेगना खाथियावबो नुलालै बारा गेजेरावबो नुवा माबे धाना पालानि कुमार हाय धाना पालानि हेलौ नोंबो भिडिअ हगारला बायथा अके आंथ' हगारलाबाय थायो जानायबो जायोबो ओरैनो टाइम पास हगारलाबाय थायो आरो आंना जानाय जायिनि सोमोन्दो गैया टाइम मोनबानो हगारो टाइम मोनबानो हगारबाय थायो आरोना आं भिडिअखौ फ्राय दिनैल' भिडिअ हगारासै खोमा आङो इउटुबाव नै दा लाइभ फैबाय ओमफ्राय थिग गैया दा हगारनो हागौ ओरैनो जानला मोनला थाबायलाबायनायबाबो हगारगोन आङो दा बाराबा ओइ जाखांबायबा बे थोरसि ओमफ्राय गिलासफ्रा माने सुनानै बे सिबदो ओमफ्राय माथो दावराव जाबाय थांसैलाय बेसे बुरजा जाखो नों ओंखामखौ ओमफ्राय बे हासिबखौ रायजाथारगोनलै हासिब मानो बख'खो बिमानाव बिसद हामा हगार दे थाथ'दो दे अके दे थाथ'बाय दे मा मेगन नांगोन बे लाइभ होगासिनो आं नुगासिनोथ' नोंखौबो नुगोनथ' बाव फैबा हामाना हासिबनि बायदि आरो हामगौ बादि गोरलै गथ' बादि गाबबाय आरो नोंहा गन्थं नागिरलाबो लाइभ होनायावबो मा दावराव खालामफैदों हामगौ बादि दोनजानायफ्रा गोजाखा फिसाफ्रा सान्दुङा डेन्जार जोब्राब होथारबाय सान्दुङा दे सोर नायदों कमेन्ट हरदोलाय लोगोफोर नोंसोर कमेन्ट हरबासो रायज्लायनो गोसो जायो नङाबा मा रायज्लायनो मा होननो जाबाय थायो दग' मग'नो जाय लाइभआव दङ बिसोरो कमेन्ट लिरना हरदो दे
बादि बोथोर गरम सान्दुं गरमावलाय मारै खामानि मावनो हानोलै। हाजिरा मावनानै जानांगौआ खम खस्थ' जायोबा सान्दुं मोनथिया अखा मोनथिया। दसेबो थांब्रबनाया र'। एदा फैफिनबायलै लोगोफोर। गरम गरम। बेबायदि गरम बोथोराव हाजिरा मावना जानांगौआ थामसा खोथा नङा लोगोफोर। जाय जायहा गाव गावनि आथिङाव गसंथानो हानाय गोहो गैया बे उफाय गैया बे हाजिरा मावनानै गसङाबा। जाय जायहा साख्रि बेफोरहासो आजादि जानोसै। दामानि एसे खम जाबायदांलै लोगोफोर ना? मानसिफोरनि बे भाइराल गावजों गाव नांलायबाय थानाय माबा माबि हगारनाया एसे खम बादि मोनदां। मालायनि जानाय लोंनाय माबा माबिखौ लानानै कन्टेन्ट बानाय गावजों गाव दावराव जाबाय थानाया। गाव गावबागाव हारसिं हारसिं कन्टेन्ट बानायनोथ' रोंला जाहैबाय मानसिफ्रा खालि जमो आरो ना मालायनिखौ। सोर बबाव मा खालामहैदों सोर बबाव मा जादों मा लोंदों खालि बेफोरखौ माने जमबाय थाखायो आरो खखा सानाय बादि बे दैज्लाङाव दुब्लि बारिफ्राव खखाखौ ना सानाय बादि। एसे ओमफ्राय बोरैबा बार मोनबाथाय गुदि गैया बिजौ गैया हगारसै गावजों गाव दाय जालायसै भाइरेला जानोसै बेनो लागाव गावजों गाव ओमफ्राय बुलायलायनो हां बुलायलाय हां आखाइ आथिंथ' बुलायलायला खुगाजों बुलायलायसै आरो ना। सोरबाया सोरखौबा दम हरनाय सोरबाया सोरखौबा माबा माबि गाज्रि बाथ्रा बुंनाय। आंनि साबसक्राइबार लोगोफोर नोंथांमोनहा बिदि दाजालै। हारसिं कन्टेन्ट बानायनोहाय बारा गोसोबादि बानायना हगारदो नङाबा मालायनि कन्टेन्टखौ मालायनि भाइरेल जानाय कन्टेन्टफोरखौ दाजाबदेरलाबायनानै दा हगारलाबायथारो एकदमबारे दाय नांथारगोनबो। नांगौबा हारसिंनो मोसादलाबायनानै लेवरा फिथिंलाबायनानै भिडिअ बानायलाबायनानै देखायबाय था हगारबाय था जानाय लोंनायखौ हगारबाय था गाव गावनिखौ नांगौबा होमबाबो मालायनि कन्टेन्ट दालाबोथारलै। दरखार गैलायथारा मालायनि मा मोनजादों मा मोनजायाखै मा जादों मा लोंदों बेबादिखौ दरखार गोलैखाथारा आंथ'। मा मेसेज फैनायखोब्रा सोरबाया सोरजोंबा खारलांदों सोरबाया सोरजोंबा बुलायलायदों बेफोर एकदमबारे दा हगारथार मालायनिखौ।
जानला मोनला जोंना माबा लेथ्रा फाथ्रा ड्रेसफोर गाननानैबो दा हगारलाबायलै लोगोफोर आंनि बे इउटुबार साबसक्राइबार लोगोफोर जाय जायना चेनेल दङ बिसोरो माबा लाजिनांगोनबो। सोरांबानो फेसबुक खेवबानो इउटुब खेवबानो गावजों गाव नांलायनाय भाइरेल लेथ्रा लेथ्रा नुयोमोन। दिनै मैयाजों दिनैजों आंनाव जाखारफैयाखै सिरि जाथ'बायदां सानलायदां ओंखायनो दसे फेसबुक नायदोंमोन आं भाइरेल भिडिअ नांलायलाबायनायफोरनिखौ एसे नुफैयाखै आं दिनै आंनाव नटिफिकेसनफ्रानो सौफैलाबायाखै। दरखारबो गैयालै मालायनि जानाय लोंनाय नांलायनाय बिदिखौ न' सिङाव दै दाखोलैखा बोरै जाखो लोगोफोर सिखाराखै नामा दाबो? आंबो बारा गोबाव हगारला दसेल' थानोसै जाथ'लायबाय टाइम पास। है खोनासंबायोना बोरै मिस्ट्रिफ्रा दा फैयाखै रसिका? ए होसोनांगौलै होमबालाय ना मिस्ट्रिफोरखौ फैयाबाथाय। आंना न' लुनायाबो आद्रा जानानै दङलै लोगोफोर थाखा फैसा गैयिनि थाखायनो। दैखरथिं थांबाय जारौआ दैयावसो गेलेगोन बेबार होबा। बे मबाइल मोनसेखौ मानो लादों बानायहैनांगौ ना मोनगोनसो गाज्रि जाबा मबाइला खालि माबाल' टाचपेडल' सोलायनांगौ दोन फैसा थाबासो बानायगोन आङो। मबाइलाबो मोनसे गाज्रि जानानैसो दङ आंना टाचपेडानो जाला। मेसेज फैयो। दस मिनिटल' होनसै आं 10 मिनिट थाबावसै 10 मिनिट थाबाथाय दोनथ'लायसै।
माथो रावबो कमेन्टखौनो हरथारला कमेन्ट हरबासो रायज्लायनो गोसो जायो कमेन्ट हराबा रायज्लायनो रावानो फैनो नागिरा मारै दं मा ओंख्रि जाखो बिदि कमेन्ट हरलायलायबासो दलद थाबाय थाबा माथो उन्दुनो ओंखारांसो मोनोलै पार्टनारफोर वाव एयारटेल 50% नेट माइनास जाबाय आंना नै नेट पेकआ मेसेज फैबाय 1 GB माइनास जाबाय 1 GB दहाय फुंनिफ्राय दहाय फुङाव दसे फेसबुक नायदोंमोन आं 10 मिनिट थाबावसां लोगोफोर 10 मिनिट थाबावनानै दोनथ'लायसै 10 मिनिट सोर सोर लाइभआव फैबावदों कमेन्ट हरलायलायदो दे लोगोफोर गानसो खनलाबायनो गोसो जाबायलै माथो लोगोफोर सिनायहां मोनलायलांबायलै लोगोफोर नैबे सिखोलाखौ नुनाय बादिसो आं मोनलायलांबाय हाय लोगो नोंखौ आंनि बेवहाय 1 मिनिटल' थासिगोन आं 1 मिनिट बिनि उनाव बिदाय लासिगोन लोगोफोर खोन्थालांदो दे सना नोंनि एड्रेसखौ सना खोन्थालांदो दे सना मबाइल नाम्बारखौ मबाइल नाम्बार मोनब्ला आं नोंखौ कल बानायगोन दोनथ'लायसैलै लोगोफोर ओंखामबो उखैनो मोनबाय माथो ओंखामबो जानोसै दोनथ'लायबाय दे लोगोफोर बाय गाबोनफोर समफोरफोर फैसैलाय लाइभआव दोनथ'बाय दे बाय